साग्लोबनाय जोमै सिंनि अखाफोर मिनिस्लु मोखांजों नों आंजों रायज्लाय फैदोंमोन। आं जेब्ला लांगोनायावमोन नोंजों लोगोसे आंबो रंजाफादोंमोन। बावगारदोंमोन दाहा दिखार अखा मोफ्लामनाय बादि फिरिगासे मिनिफुंदोंमोन आं बावगारनानै गोसोनि दाहा दिखार। नोंनि गावदां मोखांनि सबाय बिमाया बेसेदि हायना सारफावदोंमोन। लाजिदोंमोन आं नोंनि मोदानफबनाय मोखांखौ नुनानै, मानोना बोरला थिर बादि आंनि जायराब देरायाव जेब्ला नों नायहरो राव गैया जायो आंहा अब्ला। थेवब्लाबो नों आंखौ अनोमोन। हरखाब नोंनि आंनि मिलौदो अनलायनायखौ जानांगौ नायनो हायाखै, बेखायनोथ' जोमैयाबो हेंथा हेंथा। नोंनि आंनि गोरबो बिलाइनाय अननायफोरखौ होबथानो नाजादों नोंनि आंनि सोमोन्दो। थेवब्लाबो रुमबां नों था आन्दो आन्दो जोमैनि। आंबो थांगोन सम सम बार जानानै नोंजों गोरबोनि खोथा रायज्लायहैनो। नोंबो दाबाव आंबो बावासैनाय, गोजोनैल' थाथ' नों जोमैनि आन्दोआवनो। आं थांगोन सिमां मोगथां नोंनो अननाय होनो। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।